गावथारनाय जे बिराद अननाय जादों फरेस्टनि माने राइफलनि गावथारदों बे जे इलिगेल बेखौसो एरेस्ट खालामनांगौ हमनांगौ बेयाव गैया बेखौ दोनखोमानानै एखेबारे आरो बेखौ जोंनि फरायसा आफादनि जायनाखि नेताफोर बिसोरनो दोनखोमादों गावहा बेसेबां दंफां खावदों बेसेबां दंफां खावनायाव हमजादों फेरेंगानि जोबासो इन्ट्र' भिडिअ'आव नोंथांमोना जायखौ नुदों बिथाङा दावराव देख्रेब नार्जारि सार बिथाङा फेरेंगा EM जानाय समाव थांनाय बिटिआर गभर्नमेन्टनि समावहाय जायखौ फेरेंगामोना गावख्रुब गुख्रुब फोजोबस्रांलांदों बे न'खरखौ मानगोनां दावराव देख्रेब नार्जारि सार बिथाङा हेफाजाब होदों दिनै बावहाय एबसुआबो फैनानै खबर लाफैयाखै सहायबो होफैयाखै नाथाय बिथाङा गावनि फारसेनिफ्राय जा हायो मदद होफैदों खैफोदनि समाव मदद होफैदों दा मदद होनानै बे न'खरनि सुबुंफ्रा मा फोरमायखो लोगोसे दावराव देख्रेब नार्जारि सारा मा फोरमायखो फेरेंगा बसुमतारी बिथाङा जे उइदाउट पारमिसन बिथांनि फिजानाय NGOआ बे खामानिखौ मावदोंमोन गावख्रुबनाय खामानिखौ दा बेनि केस बे बोरै जाखो फारि फारि नोंथांमोना नायलांनानै जोबनायाव कमेन्ट हरबानो जाबाय आं बे गियानपुर गामियाव दिनै बे हेमन्त नार्जारिनि रुंसारि हेमन्त नार्जारिनि बिसि अनजुलि नार्जारि दा बे न'खराव फैनाय जाबाय बे फिसाजो जानो बे माइदां नार्जारि ओमफ्राय फिसाजोआ सासे हिरा नार्जारि दा दाखालिबो खेबसे फैबाय आङो दा जोंनिफ्राय माबा मोनसे एसेबाबो अनसुंथाइ होनो हायो नामा बेखौ लानानै जों फैनाय जादों दा गोजां बोथोर फैबाय जि जोम गैया आं दाखालिबो खबर लाखादों दख'नाबो गैयानो ओंखायनो आङो न'नि मानसि होफैलाबायो न'नि मानसि फैयो औ ओरैनो गोजाम गोफोन होफैनायखौनो गाननानै थायो आं दा बायनो राहा गैला आं जेबो ओंखायनो आं कम्बल गांसे एसे माबानानै गोजां बोथोराव माबानो थाखाय कम्बल लाबोनाय जाबाय ओमफ्राय गानग्रा दख'नाबो ओमफ्राय फिसानो गस्ला बेबो बेखिनि ओमफ्राय एसे रां एसे अनसुंथाइ जों नुखाबाय बेहा जेबो गैया दा ओरैबायदि माने सर्बहारा जाबाय बेखौ बयबो मिथिखानाय जाबाय दा नायनानै मिथिखायो बे फिसा सानैखौ बेंनांगौआ सासे बिमा रानिनि थाखाय एथ' सम्भब नङा बे गावखौसो नायनो ना फिसाफोरखौ नायनो दा फिसाफ्रा लेखा फरायनांगौ आरो बिसोरनि जानाय लोंनाय बुथुमनो ना नों मा खालामनो फैसा थाखा गरसेबो गैया बेफोर गिदिर माने स्ट्रागोल बे मानसिनि जिबननि थांना थानाय मोनसे संग्राम बेयो दा बेफोराव जों जुदि सहाय होलायलायाबा अननाय जागोन आरो जों नुखाथारबाय मिथिखाबाय बिनि फिसायखौ अनाखाना 17 सेप्तेम्बर 2022आव साधारन मोनसे फिसा एखेबारे IOI नि न' लुनो होननानै साइकेल लाबोनाय माने दंफां थुख्रासेनि थाखाय गावथारदों आरो बे गावथारदों फरेस्टनि NGO गावथारदों इलिगेल एखेबारे ओरैबायदि अननाय जघन्य खामानि बियो एखेबारे नों NGOआ बोरै बे फरेस्टनि राइफलखौ लानानै बोरै गावथारमोन होनलाय एथ' अननाय बेखेवखि जों सिरि थानो हायो आरो रायजोफ्रा बोरै सिरि थादों होनलाय बेखौलाय जोंनि आफादफ्रा बर'नि आफादफ्रा बहा थैनो हादों होनलाय मानो सिरि थादों गिदिर कुइसना बेसो दा नङैनि मानसिखौ गावथारगोन दाय होनानै नङै मानसिखौ बुथारगोन अब्ला बे समाजा बोरै मोजां जागोन फालाय आरो बेयाव जों जे रावबो सहाय जे होनो हायाब्ला नायनो हायाब्ला अनसुंथाइ रावबो होआब्ला बे समाजा मा जागोन समाजा गाज्रि जागोन बिसिंखल जागोन ओंखायनो जोङो गाज्रिया गाज्रि थागोन सोरबा गाज्रि मावबाय थेवबो जोंथ' मोजां मानसि दंना दा जों मोजां मानसिफ्रा एसेबाबो जों नोजोर अनलायनांगोन जाहाथे जों बिसोरखौ माने अनग्रा मानसि दं बेबायदि मोनसे अनुभब जों जाहाथे बिसोरनि गोसोआव लाबोनो हायो माने जोंखौ जे अननाय खालामबाय जोंखौ अनग्रा रावबो गैला समाजाव जाथियाव रावबो गैला बेबायदि भाबा जोंनि गोरिब गुन्द्राफोरनाव माने बे खैफोदाव गोलैनाय मानसिफोरनियाव बे फैनो नाङा जोंखौ अनग्रा मेरला दं जाथियाव बयबो अनलायलायो बयबो सहाय होयो बिदि मोनसे जोंनि गेजेराव माबाया फैनांगौ आरो जों बेखौनो लाबोनांगौ होमब्लासो समाजा जौगागोन समाजा दावगागोन नों बिदि नङाब्ला गावथारबाय बुथारबाय रावबो खबर गैया जोब्बाय आरोखि दाथ' आं दुखु मोनदों मा बे हेमन्तखौ जेब्ला गावथारो बे समाव बिसोरखौ ओरैबायदि माने इस्टाब्लिस खालामदोंमोन बे थंबन सिखावसो ओरैबायदि थंबन सिखाव मानसि बेखौ गावथारदों बेबायदि खिन्थु गावथारनाय जे बिराद अननाय जादों फरेस्टनि माने राइफलनि गावथारदों बे जे इलिगेल बेखौसो एरेस्ट खालामनांगौ हमनांगौ बेयाव गैया बेखौ दोनखोमानानै एखेबारे आरो बेखौ जोंनि फरायसा आफादनि जायनाखि नेताफोर बिसोरनो दोनखोमादों दिनै आं बे सैथो बाथ्राखौ बुंनांगोन आरोखि बिसोर जुदि गोख्रों जानायमोनब्ला सोरमोन बेलाय एथ' इलिगेल राइफल लालायनाय गावथारनाया
दोनखोमानो नागिरनाय एखेबारे बे दंफां सिखाव होननानै इस्टाब्लिस खालामनो नागिरनाय बिराद अननाय आरोखि दा जों दिनै बुंनो नागिरदों जे बिसोर दंफां सिखाव नङा आरो रायजोफ्रा खुनु दिन बिसास खालामनो नाङा हेमन्तआ दंफां सिखाव नङामोन रायजोफ्राबो बयबो बुजिनांगोन आरोखि दंफां सिखाव नङा साधारन न' गंसे लुनो थाखाय बे माबा लायदों बेल' आरो जोंहा बेल' नङा नैबे गामियावनो जोंसारफा नै जोंसारफा अना खाना फिसाला सासे गावथारजाबाय बेहाबो आरो बियो लोगो जनक कुमार ब्रह्म बेबो गावथारजाबाय दा बिसोरखौ ओरैबायदि माने इस्टाब्लिस खालामनांबाय बे दिफेन बर'मोनहा बुंबाय जे माने एखेबारे बे दादागिरिमोन गुन्दागिरिमोन थाखा फैसा लुथिनानै जाग्रा मानसि नै गावथारनायजों अननाय जाबा बेखौ जे माने माबानांगौ प्रतिबाद खालामनांगौ खालामासै गाज्रिसो माने बिराद मुं सुनानै बिसोरखौ माने बुथारनायखौ जास्टिफाइस खालामनांगोन होमब्ला बे जाथिया बोरै मोजां जानोसै फिसा फिसौ दाय नागिरनानै गावथारब्लाबो बुथारब्लाबो जों रावबो रिएक्सन खालामनो रोङा दुखु मोननाय फोरमायनाय गैया दा बे समाजा मोजां जागोन जाया जों समाजा बेखायनो जों दिनै गोख्रों जानानै जों आवगायनांगौ गोख्रों जानो आवगायगोन आंखौथ' बिराद दाय होदों बिसोरखौ माने माबानायनि थाखाय दावराव देख्रेब नाजारिया थंग' सिखावजों लोगो हाग्रा सिफायग्रा लोगो होनलाबो ग्रा एखेबारे बेबायदि बुंलादों ससियेल मिडियाआव बे अनेक बुङो आरोखि आंखौ आरोखि खिन्थु आं बिदिखौ फरमा खालामा न्यायनि थाखाय जों मावनांगौ आरो गोरिब गुन्द्रानो खैफोद जादोंब्ला जों बेखौ सहायनांगौ बयबो मदद नांगौ जों बेखौ लुबैयो दा दिनै फेरेंगा जाहा बसुमतारी इएमआ खम बुंदोंमोन आंसोलायनो थंग' सिखाव दावराव देख्रेब नाजारिया थंग' सिखाव नायनायसै नों गावहा बेसेबां थंग' खावदों जिबां थंफां खावनायाव हमजादों फेरेंगानि जोबासो थाग थिग थाग थंफां खावनो लांबाय माबाजों एखेबारे मा होनो बेखौ हन्डाजों हाबाय दा हमजानायफ्रा फेरेंगानि जोब बिनि एनजिअ मावो दा गावस्रा बिराद गिदिर गिदिर थंफां खावनानै फाननानै माबायो खौसे थाखा खामायो नै गोरिब गुन्द्रानि न'खर हेमन्त बेखौनो गावथारबाय थंग' सिखावनाय बेसेबां अननाय बेनो माखाय जों ओंखायनो जावले बुंदों बेबायदिखौ जों जायगा होनो नाङा प्रतिबाद खालामनांगौ आरो बे फेरेंगा बायदि मानसिखौ जों जायगा होनो नाङा बेखौ फेजेनथारनांगौ बेबायदि मानसिया लिडार जायोब्ला जाहाथे सेस जागोन जों बुंबाय थादों दा दिनै बे बुंनायजों दिनै बयनिबो मोदै थरथिं थरथिं जानायखौ गाबनाय दुखुनि मोदै बेफोर दिनै अभिसाब जादों फेरेंगानाव दिनै मोननै समस्थिजों दारायदों बे बावखुंग्रि आरो माने माबायाव निसिमायाव दा मोननैयाव जेनबाय बे जेननाय खारना बेनो नै बे अनजुलिमोननि मेगननि मोदै बे फिसाफोरनि माने दिखार गोनां जायनाखि माबा भबिसत बिसोरनि माबायानो साव नांदों बेनाव जेनबाय बे दिनै आरो जों जायगा होनना बिदिखौ आरोखि फोजोबथारनांगौ आरो आं दिनै माने लुबैदों अनजुलि नार्जारिनो जों जायनाखि सहायदों बे साबसिन नङा जथेस्थ' नङा आरो जोङो आं खावलायगोन जोंनि बिटिसिनि मानगोनां चिफ हाग्रामा मोदाय बिथाङा जाहाथे एसेबाबो नायो अनो आरो अननांगोन आरो जों बेबायदि दुखुथियाफोरखौ जों माने सहाय होनांगोन होमब्लासो समाजा जौगागोन आं बिदि बुंनानै आं बिदाय नांबाय दे आंथ' दिनै सारनिसिम आं गोजोननाय थाबाय आंनि गैयैखौ सुफुंफैनायनि थाखाय गाननाय जोमनाय आरो खमल आरो फैसा एसे होफैनायनि थाखाय गोजोनबाय आंहा दिनै थाइसेबो फैसा गैयामोन रावबो बिदि नायफैयाखै नेयाखै फैथ'वाखै आं दिनै बिराद सानसे दुखु आं दिनै दुखु समाव आं बिदि मोननानै सारनिसिम गोजोननाय थाबाय गथ' सानैबो लोमजानायमोन आं नायनो थाखाय फैसायानो गैयामोन दिनै सारा आंनो होफैबाय आं गोजोननाय थाबाय थैजासे सारनिसिम नुनो मोनबाय बुजिनो मोनबाय कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरगोन आं आसा खालामबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं